गिबियावनो नोंथांमोनखौ साबायखर होदों आरो जौगाफु एक नं गरायबारिनि जौगाफु लाइमोन जिथु क्लाब बिथांमोनखौ आं जोबोद साबायखर बावदों दिनै मुलुगनां जिथु एनभाइरनमेन्ट डे बेखौ बिथांमोना अबजार्भ खालामदों नैबे बितरवा गामियावब्लाबो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय तारमाने जोंनि बे पृथिबिखौ रैखा खालामनायाव जोंनि जिथु माने ग्रीन हाउस गेस बेखौ मेनटेन खालामनायाव बिथांमोना दिनै खामानि मावदों जों नुनो मोनो सरकार आरो सरकाराव थानाय जिथु सोद्रोमाफोर लोगोसे NGOफोर आरो समाजनि जायफ्रा सचेतन व्यक्तिफोर बिथांमोना नैबे एनभाइरनमेन्ट डेखौ जोबोद माने इम्परटेन्स होबोदों आरो बेखौनो जोङो दिनै बेयावहाय खुंफुंनानै बे एनवायरनमेंट को जौगाफु क्लब के अंतर्गत आज जो प्रोग्राम हो रहा है आप इसमें गेस्ट के तौर पर आगे तो क्या मैसेज देना चाहते हैं? सबसे पहले मैं जौगाफु क्लब गोरेबारी के जो प्रेसिडेंट है और पूरी टीम को शुभकामनाएं देता हूं और इस कार्यक्रम को आयोजित जो विश्व पर्यावरण दिवस के कार्यक्रम को आयोजित कर रहे हैं ये बहुत बड़ा अच्छा कार्यक्रम नेक कार्यक्रम है पर्यावरण को बचाने के लिए मुहिम जो चलाया जा रहा है बोडोलैंड में मेरी शुभकामनाएं हैं और 23वीं वाहिनी सशस्त्र सीमा बल इसमें पूरा सहयोग करेगी जैसा कि हमारे डीजी महोदय ने भी जीरो वेस्ट के ऊपर हम लोगों ने काम कर रहे हैं हम कोशिश कर रहे हैं कि हम लोग कम से कम वेस्ट को प्रोड्यूस करें और यदि वेस्ट आता भी है तो उसको रीयूज़ करें देन यदि जो बचता है उसको रिसाइकल वे पे वेस्ट मैनेजमेंट के थ्रू हम मैक्सिमम वेस्ट को डिस्पोज ऑफ करें मेरा सभी यहाँ नागरिक बंधुओं से भी मेरी ये अपील है कि ज़्यादा से ज़्यादा वो लोग विश्व पर्यावरण दिवस के इस कार्यक्रम में भाग लें पर्यावरण को बचाए रखने में प्लांटेशन ड्राइव में अपना सहयोग करें और अब आसपास के क्षेत्र को साफ़ सुथरा बना के रखें सिर्फ एनवायरनमेंट में नहीं हर एक समाज के अच्छे काम में ये लोग काम करने के लिए रेडी हैं तो आप लोगों की तरफ से कैसे ये काम करने के मैं बोडोलैंड और भारत भूटान सीमा पर जो भी गांव हैं यहाँ हैं मैं उनके विकास के लिए उनके आर्थिक सामाजिक उत्थान के लिए सशस्त्र सीमा बल पूरी तरह से सहयोग करेगा उनके साथ खड़ा है और उनकी जो भी आवश्यकताएं हैं जो भी उनकी मूलभूत सुविधाएं हैं उसके लिए हम जिला सरकार से और जिला प्रशासन से और केंद्र सरकार से भी हम इसके लिए उनकी बातों को पहुंचाते आए हैं और हम उनके साथ खड़े होकर उनके विकास में उनके उत्थान में बिल्कुल सहयोग करेंगे सबसे ज़्यादा खेल के क्षेत्रों में ये लोग आगे बढ़ना चाहते हैं और खेल के लिए जैसे कि हमारे माननीय प्रधानमंत्री जी ने भी फिट इंडिया मूवमेंट और खेलो मूवमेंट के तहत उन्होंने गांव-गांव घर-घर जगह पर सभी जगह पर खेल कूद को बढ़ावा देने के लिए प्रयास कर रहे हैं हम लोग भी पिछले साल एक यहाँ सोनई गाँव में फुटबॉल का एक आयोजन किया था मैं इसको जारी रखूँगा मैं प्रयास करूंगा और जितने सीमावर्ती गांव के जवान हैं उनको भी मैं आह्वान करता हूं कि खेल के प्रति अपना रुचि दिखाएं और अपने टैलेंट को दिखाएं ताकि भारत का और भारत का अपने स्टेट का नाम रोशन करें थैंक यू सर थैंक यू खुंफुंनानै बेखौनो मोनसे बिदिन्थि होदों बाथ्राया जाहैबाय दिनै एसे गाबोन एसे आरो सिगाङाव जि फारिलाइफोर लाबोबाय बिनि गेजेरजों जोंनि बे मुलुगाव बे पृथिबियाव जिथु पृथिबिखौ रैखा खालामनो जुनै एनभाइरनमेन्टखौ माने मिथिंगाखौ रैखाथि होनाया जे बेसेबां प्रयोजन दं बिनि फारसे रायजो राजा आरो देरबोनाय लाबोनाय उन्दै गथ'फोरनिसिमबो बे मेसेजखौ लाना थांनायाव बियो बिहोमा होबोदों आं आसा फारिदों बेबायदि बेखौ कन्टिनिउ खालामनांगोन मानोना दिनैनि तारिखआव जौगानायनि एक्टिभिटिसखौबो जोंनो नांगोन जौगानो थाखाय डेभेलपमेन्टनि खोथा सिन्था खालामोबा जोंनो इन्डास्ट्रि नांगोन जोंनो कारखाना नांगोन गारि मटर सालायनायाबो बारा जाखागोनखा बेनिफ्राय गुबुन जेने मैन्युफेक्चारिं खामानिफ्राबो ओंखारखागोनखा बे डेफिनेटलि कार्बन डाइ अक्साइडआ प्रडिउस जागोन बेखौ नोङो फोजोबनो हाया दा बेखौ नोङो फोजोबनोब्ला मेनटेन खालामनोब्ला दिनै मिथिंगानि जिथु दंफां गायनाय मिथिंगाखौ रैखाथि होनानै जिथु ग्रिन खालामनाय बेवहाय जे 20% 30% बाबो बे मिथिंगायानो बेखौ माने बेलेन्स खालामगासिनो दङ अब्ला दिनै बेखौ जोङो बुजिसेयावबो खालामाब्ला जों बेखौ प्रमोट खालामाबा बे पृथिबिया आरो बेसे गोबाव थागोन बेहाय
तारमाने साननो लागा बाथ्रा दा जेनेबा इउनाइटेड नेशन्स हिसाबै जि प्रग्रामनि गेजेरजों बै समनिफ्रायनो फालिबोगासिनो दङ दिनैनि प्रिथिबियाव दिनैनि तारिखाव गुबुन गुबुन हादोरफ्रा तारमाने बेखौ सिगाङाव जेरैबायदि खुंबोदों बिनिफ्राय आरो बेटारसिन माबायाव माने फारि लाना खुंबोनो हादों बेबायदिनो दिनै भारतआवबो सरकारा बेबायदि खोब इम्पर्टेन्स होनानै बे हाबाफारिखौ खुंबोदों आरो बिदिनो दिनै बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे सरकाराबो ग्रिन बड'लेण्ड मिशन लादों बे ग्रिन बड'लेण्ड मिशना बेखौनो तारमाने प्रमट खालामदों जे जों दंफां गायनांगौ प्लास्टिक बेबहार खालामनायखौ जोङो खमायनांगौ मानोना प्लास्टिकजों जेरैबायदि तारमाने एनभाइरनमेन्टआ गाज्रि जाबोदों बहुद गिनो लागा बाथ्रा दैफ्राव ड्रेनफ्राव प्लास्टिक गारो बियो थांनानै बहाबा जमा जाहैयो आरो बिदिनो ब्रह्मपुत्रआव थांदों बेहायबो प्लास्टिक जाहैदों ब्रह्मपुत्रनिफ्राय सागराव थांदों प्लास्टिक जाहैदों फिसा एग्जाम्पल बेबायदिनो गासै मुलुगाव बेसेबां जाबोदों बेनिखायनो दिनै बे एबारनि जिथु एनभाइरनमेन्ट डेआव बाहाय प्लास्टिक इउजेसखौ बिराद इम्पर्टेन्स होदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि बे ओनसोलाव प्लास्टिकनि बेबहार खालामनायखौ बहुद खमिनांगौ जाय प्लास्टिकखौ बेबहार खालामनो नांगौथाय माबा मोनसे कारनाव खालामदोंब्ला जमा खालामनानै बेखौ साव बे नोंथांनि एक नम्बर मावनो गोनां दायित्व जागोन बेनिफ्राय दंफांखौ फांसे दानदोंब्ला 10टा दंफांखौ नोंथाङा गाय अब्ला तारमाने बे मिथिंगायाव जेसेबांनाखि अक्सिजेन बियो प्रडिउस खालामगोन बे दिनै कार्बन डाइ अक्साइडखौ बियो खम खालामगोन मेनटेन खालामनायाव बियो सहाय खालामगोन बेजों लोगोसे मिथिंगायारि आबहावा बेखौ जों बुंबाय दायो बेजों लोगोसे मानसिनि बिथोराव थानाय जिथु आबहावा बिनि प्रतिबो जों दिनै दायबद्ध एबा जों दिनै खोथा बुंनांगोन आरो जोङो दिनै मेनटेन खालामनांगोन जोंनि सभाबखौ जोङो माने सोदांनांगोन बेनिफ्राय जोंनि दायो देरबोनाय लावबोनाय उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसा गथ'फोर एसे जिथु साननो हानाय जाबाय अब्लानो ड्राग्स लानाय एलकहल लानाया दिनैनि तारिखाव बारा जाबोदों अब्ला दिनै जोंनि बे मगजआ बेसे गोजान माने मोनसे दायित्वखौ लानानै आगबारिनो हागोन बेखौ जोंहा सन्देह जादों आरो नोंनि बे समाजारि जिथु आबहावाया बेसेबां मोजाङै थाबाय थागोन बेखौ जोंहा सन्देह जादों बेनिखायनो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बे एनभाइरनमेन्ट डेनि समावनो जे ड्राग्स बेबहार खालामनाय एलकहल बेबहार खालामनाय नै बेफोरनि सायाव जों जथेस्थ एवार जानांसिगोन आरो जों एवारनेस लानांगोन बेनिखायनो क्लाबफ्राबो जाहाथे बे लेभेलावबो एवारनेस प्रग्रामफोरखौ खालामो आरो जोङो जोंनि जेनेरेसनखौ जोङो रैखाथि खालामनो हायो बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बुंबाय थेंक इउ भेरि माच क्लाबनि गेजेरजों क्लाबा बे मुलुग आबहावाजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव सोलोंथाइ बा समाजनि जिखुनु बिथिङाव गेलेनाय बिथिङाव बिथांमोना जौगानो थाखाय खामानि मावबाय थादों दा बेयाव बिडिएफनिफ्राय नोंथांमोननिफ्राय माबायदि सोंथिनि थाखाय साबायखर बे क्लाबखौ दङ होननानै सिगांनिफ्रायनो मोनथियोमोन बेनिफ्राय बिडिएफआ जिहेतु ग्रिन बड'लेण्ड मिशनजों जोंनि बिटिआरनि ग्रिन बड'लेण्ड मिशनजों जों लोगोसेनो खामानि मावफायो बेनिखायनो माखासे फारिलाइ प्रग्रामखौ जों मोनथिगौ दा बेनिखाय नैबे सोलिबाय थानाय जिथु मिशन बे मिशनाव नैबे 1 नं गरायबारिनि जौगाफु क्लाबखौहाय जोङो इन्टिग्रेट खालामनो हादों बिडिएफ हिसाबै बाहाय एडभान्टेज आं लानो सानाखै खिन्थु आं बिडिएफनि एक्जिकिउटिभ डाइरेक्टर हिसाबै जे बिथांमोनखौ जोंनि ग्रिन बड'लेण्ड मिशनजों जों इन्टिग्रेट खालामनो हादों बिथांमोननो एसे रांनि अनसुंथाइबो हरनाय जाबाय माने बिटिआर सरकारनिफ्राय मानगोनां प्रमद बर' सरकारनिफ्राय आरो बे रांनि अनसुंथाइखौ बिथांमोना जे दंफां गायनायाव बेबहार खालामदों बेनो सबसे गिदिर बाथ्रा जों रिपर्टबो हरबाय सरकारनिसिम आरो बिथांमोना जिथु क्लाब जानानै गावनि फैसाजों गावनि सम्पतिजों जि हा हु बायनानै बिथांमोना गेलेग्रा फोथार बानायदों थाखा गारनानै गेलेग्रा फोथार बानायनायनि ओंथिया मा जे बिथांमोना गेलेमुआव बादायलायनायाव दिनै जथेस्थ रल प्ले खालामनो नागिरदों बिनिनो एकदम इनिशियेल स्टेज बियो बिथांमोना दिनै हा बायदों आरो फिल्ड बानायदों हा खोनानै फिल्ड बानायदों बेवहाय बिथांमोना माने फुटबल बा गुबुन गुबुन जिथु गेमफोर बेवहाय बिथांमोना जोबोद जौगाथायाव लेभेलाव लाबोनो हागोन जों बिडिएफ जानानै जिहेतु जों समाजनिनो खामानि मावो जों गुबुन गुबुन लेभेलाव जेसेबां हायो बिथांमोनजों इन्टिग्रेट जानानै जों खामानि मावगोन हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौमुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि
अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।